मटर सायनानै लाबाय लोगोफोर आलु दरथामसो लाबाय प्लास्टिकआव गारबाय फिसालाया नै मैया दिगदारमोन नालाय सायजायासै बे लस जाबाय बिगुरा बेबो सिबो गारा होननायसो जाहैबाय बयलारजों जानोसै संनानै खिबाय जि गोथाव जानो लुगैदों र' लोगोफोर बानलु गोसा होनानै जाथारनोसै एखेबारे लोमजानाया बोरैबा मोनसे मोन्दों माने बेनिखायनो फिसाजोआ नै फान्थाव गिदिर फ्राय जानो होननानै लाबोदोंमोन ओमफ्राय एवनानैनो होनो मोनाखै आङो दाबो माने हायाखै आरोना एवना होनोनो हायाखै दाबो सामब्राम गुफुरसो हानानै लाखाबाय आरोना ओमफ्राय नैबेयाव हाइजें ओमफ्राय पियासखौबो एसे देबावबाय आरोना बाहाय लोगोफोर ओमफ्राय बेदरखौ नै फिसा लानो थाखाय ज' जाजाय सुना लानांगौ जाबाय आङो दायो बासिफिननांसिगोन माने खायसो खालामबायबा फिसालायाबो बिराद दिगदारहाय आंना मा होनबावनो आरो बिदि माने गिदिर गिदिर गोदाना हरनो होदों आङो बिफाखौहाय फिसाजोआ लायबाय बिफाया गोदाना हरबाय जानो आं माने बोरमा बेदर बायदि जानो बिराद जानो लुगैदों चिकेन मस्लाफोरखौबो बारा लाबोनाय जायाखै आरोना मानो होनबा फिसालाया उदैयाव दुंहोयो नालाय गाइखेरजों बेनिखायनो बांद्राय मस्ला मस्लि जासोनो हाया थावा दुंसिगोन नै गेस सौखायानो आंना मानोबा अरा एसे फिसा नैबे गिदिर होमबाबो माने फिसाबावसो आरोना बेबो सुबावाखैसो आङो दिनै टिफिनावसो लालायबावो आरोना एसे एरसोनोसै लोगोफोर फुंनिफ्राय जायाखै दाहालासै 9टा 10टा माथो 11टायानो जाबायहाय साहा लोंदों आरोना गाइखेर साहा लोंखांबाय दिनै माने ओंखामखौ आंहाथ' एसे जाखांबाय फुङावनो फिसा जायाखै बिराद गोबाव जाबाय आरोना आङो भिडिअ होथारियाहाय बिदिनो टाइमफोरखौबो दिरुननो हाया जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिउसआबो बारा फैबाङा नालाय भिउसनिथ' खोथा गैया मेम'रि थानाय हिसाबै आङो भिडिअखौ बानायनो लुबैयो ओमफ्राय खिन्थु टाइमानो हास्लाबथाराखै आरो सोलाबा माने समखौनो होनो हाया बेबायदि जानानै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद बेस्थ' फिसा गोरलै गोनांजों बिथिं मैगङावबो दाउ बोरमा अमायाबो बुरजाजों माजों माने हाखवा मेंगुलायो आरोना खामानि भिडिअ लानोनो माने केमेराखौनो अन खालामनोनो मोना होननायसो जाहैबाय ओमफ्राय अब्लाबो भिडिअखौ दसे फिसा बामनायफोरावनो भिडिअखौथ' लानो मोना नालाय नायो आरोना आङो नोंथांमोननि भिडिअफोरखौ बयनिखौबो नायो खिन्थु कमेन्टखौ लिरनो मोना होननानै सिगाङावनो बुंखादों नालाय ओमफ्राय आरो मबाइलाबो एसे गाज्रि जानानै बहुद गोबावबो जालायलांबाय आङो भिडिअखौबो नुयैया अब्लाबो हासबेन्डनि मबाइलाव नायो आरोना लोगोफोर बयनिखौबो आब'मोन गुमैमोन आदामोन ना बयबो नोंथांमोनाबो नायबानो जाबाय दायो आं होनोसै आरोना सुनानै बहुद गोबाव जाबाय नालाय दोननाया बिनि थाखायनो गाबगाङाखै दै दहाय पियासावनो गाबगांखाबाय नालाय लगाय मोनदेर जानानै दंमोन नालाय बासिजोबनो हायाखैमोन बेनिखायनो मोजां बासिफिनबाय आरोना आलुखौ बांद्रायनाय बायदिसो मोनलायलांबायहाय आङो दायो होनोसै आरो खोब मोजां केमेरा हमग्रा गैयाहाय लोगोफोर स्टेन्डबो गैया होननायसो दायो मस्ला मस्लि आं बेयाव थाव संख्रि बानलु जेबो खोबबावाखै नालाय संख्रि होनानै दसे खोबनानै दोनसै चिकेन मस्लाखौबो एसे होखाबाय आं माबा मा होनो दैया ओंखारजोबनांगोन नालाय ओंखारग्रोथोंसै मैगंखौ दा दसे थानानै होनोसै आं रं होयियावनो बेबायदि जाखाबाय ओमफ्राय रं होबावबाथ' आरो दा बुंसै आरोना मा जाखो आगैया रागा जोंथारदों दंखलाव लांखा सिंखा दङ आंहा सुनांगौ खामानियानो बाखि दंबावो मावजोबनो हायाखै नै ओमफ्राय बियो दैयाव गेलेनो मोनबासो मोजां आरोना बिनि थाखायनो लोमजादों आरो बिदिखौनो गारबावाखै बे गथ'आ
दायो आङो मैगंखौ होनोसै लोगोफोर बेनि उनावसो आङो हालदैखौ होगोन जायो बिराद मोजां जानो लुगैदों मैगंखौ होलाबाय नैबे गंगार दुन्दियाखौ खानो लायनो थांनायावनो फिसालाया आंजोंसो गेलेनानै फैफाबाय आरोना लोगोफोर आङो भिडिअखौनो लाजोबनो मोनदिया ओमफ्राय नै बिराद मोजां मोनबाय गोथावबो जाबाय बोरमा बेदर बायदि मोनजालायबाय आं बयलार बेदरखौनो गिलास गिदिरजों गिलाससे दै लाखाबाय लोगोफोर ओमफ्राय नै ओंख्रिया आंना ओंखामखौबो लाखाबाय आङो बिदिसो लाला जोब्बाय आरोना डिसिप्लिन गैया जेबो होननायसो